Héo đâu hả? Người hoa cô đồng đi. Xếp ra đây, xếp. अयथासार मोजां फेन्टास्टिक ना बेना अयथासार नाम्बार 1 खा एकदम जानोबो जा गोदै सान्दुं दुंनायजों गरमजों हाग्रा एवदों आरो ना न'नि जोंनो गय बागानाव बेयावनो गय बागानाव खुसेरा दोङो अयथासार गोदै आंथ' नोगोद जौ लोंखायो ओमफ्राय अयथासार जौ लोङो आङो मदारुबा नुखायो दा ख्ला-ख्ला-ख्लानो हाय गाइस माने भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो ना माने मोजांबो रोङा खुसेरखौ जादों आरो ना जास्ट माने दै गांगानायनि दे होमब्ला जों जाबाय थानो दे गरम मोनदों अयथासार मोजां बाय दोमैलु मोनलायखायो गान्थि मोनदों नै बेयाव गान्थि दोङो बेखौ अरस'नानै गारनायखौ नायनो नामा र' गान्थि मावजोब्बाय आङो मायबा गोथाव हाय गाइस बरिया जादों बिथाङा आरो जोंबो जागासिनो नै ओरैजा साइडआव नंगौ सेटा जोबोद गोथाव बरिया बिराद फेन्टास्टिक गरम बोथोर बिरादनो बारिनि हाग्रा एवदोंमोन नामा बिराद मोजां फाइन माने देहानि थाखायबो मोजां बियो देहानि थाखायबो जन्दिसफोरा खारो सान्दुं नांनायफ्रा आमाय नांनायफ्रा स्रांल' मोनो आरो हाथाइनि थाखाय ब्रास मानजिनाङा कलगेट बायनो थारनाङा आरो ना कलगेटआ जोंना माने सेफ जायो एसे मानो होनबा जोंनि हाथाइआ बेजोंनो बिराद मोजां फाइन एकदम फेन्टास्टिक नायनो माने एकदम खना खनला एकदम बरियाखा ना एकदम बरिया हाय गाइस दे जों जाबाय थानो